बोनो हाया हाया मोनदोंना? एसे माने गुसुदों गारामाया थरायबाय एसे थाबथा मोनबाय। जायखिया गुबुन दोंसे जों नायबावनि नोंनि गारांनिफ्राय। दे निजोम समाव जाखांफैयो। जागोन दे। di original tune-आथ' बेयाव नंखायामोन जेनेबा नों आन्दाज लानानै एसे चेन्ज खालामनाय जादों अब्लाबो खस्थ' मोनबाय आरोना दे गुबुन रावनि हिन्दी खननोसै दे खिन्थानानै होसिगोन जिसाफोर नोंबो खमसेबाव आरोना नोंसोर बादायलायनो फैदों मानो खम प्रेक्टिस खालामनानै फैनांगौ जाखो दे बागुरुम्बा न'आवबो नाङा जाखादों
Pula mana? Dece lari se bagurumba hai bagurumba dewi kulutar mana? Bagurumba bagurumba hai bagurumba dewi kulutar desi se kena sungai lagi. Boleh? Bagurumba, hai bagurumba, bagurumba, hai bagurumba, zano ngabla, uno ngabla, aburumna nai bamna, lagu manka, hai lagu manka, zano ngabla, uno ngabla, aburumna. Dia saksikan kau deh. Masang kesel deh. Hai bagurumba, bagurumba, hai bagurumba, sadong abela, bulong abela, abelumna nei bangna nei lagun ka, hai lege lagun. मेथाइयाबो मालायनिनो नालाय आं हमस्लाबनो हायाखै दे थांनांसिगोन दे फंबाय दे नेक्स्टआव थाला दे जागोन दे मेम औ बिदि प्रेक्टिस खालामालासिनो गाखोनाङा दे नेक्स्ट बादायगिरि आरो नैथि राउन्डनि जोबथा बादायगिरि सतीश बसुमतारी बर' बाजार इउनिट एबसुनिफ्राय एसे गाखोबाव नांगौनिया सुरा प्रेक्टिस खालामना खालामाखै एसे नांबावगौ सुरा हा गावसोरा बेसेबांबा गोबावनिफ्रायनो खौरां मोनखादों बिसोरो माने एसे गोबाव समफोरखौ बे दोंथाम दोंब्रै मेथाइखौ मानो क्लियार खालामना लायाखै बिसोरो नोंसिनि थाखाय बेसेबांबा सुबिदा अनेक बे समाव नोंसोर अनेक सम मोनदों ना नोंसोरो मानो सम मोनाखै जानो दे एबार नेक्स्ट नीलेश्वर देंखोनि
नों रोजाबनाया खेमथाफोरनि खेमथाफोराव बेसेबां माथ्रा थायो बेसेबां माथ्रा थायो बेफोरखौ गोसोआव लानांगोन खेमथाफोराव बेसेबां माथ्रा थायो गोसोआव थाया बेफोरखौ गोसोआव लानांगोन खेमथाफोराव 12 माथ्रा बेफोरखौ गोसोआव ला दे जों बेफोरखौ गोसोआव लानांगोन आरो ओरैजाय তুমি যদি বুঝিব আমার সিনাইতে Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ
मोनसे नटखौ बुंलागासिनो नामा नोङो बन बानिना खेबथाम होनानै मोनसे गोजौआव थाङोना itu asal sih beda tuh orang di mana beda ya dia lagi keset try kalau nade hari ini masih ke sana mungkin sih di nota sih mozang ada pun hari ini mozang dia lagi itu saja keset pada media udah बेनो बेफोरनो आरो पइन्टफोरा गोजौ गाहाय गेजेर बेफोर मोनफ्रोमबो माबाखौनो माबा खालामनो हानाय केपचार खालामनो हानाय जानांगौ आरो बेयो बेलाय मा थालमोन हर्स गेट्स horse beat nih Masa clear nilai रिडिमफोरखौ बिराद माबा थख' माबानानै लायाबा लिरना लाङो दामग्राफोरानो गावसोर लोगो सोंना लाबानो जायोना मोजाङै दे जासिगोन दे अनसुला बसुमतारी बरलागाव इउनिट आबसुनिफ्राय देरहासार जानाय फंबायखौ सिगांथिं दावखोनो थाखाय खावलायबाय दानिया दङ नैथि बान्थाखौ मोननो हादों एबा नैथिया मासिखौ आवग्रिनो हादों सोमखोर लाहारी थुरिबारि नालाय आबसुनिफ्राय फंबायखौबो दावखोनो थाखाय खावलायबाय दानिया सेथि मासिखौ आवग्रिनो हादों थामहिनबा चेम्पियन दख'रा खोन्दोनि बे मासिखौ आवग्रिनो हादों बा सेथि बान्थाखौ मोननो हादों थुनुप्रिया बसुमतारी नर्थ बिजनि इउनिट कमिटि आबसुनिफ्राय बयबो गोबारै फिन खनसे आखाइ खबनानै फरायबावगोन सेथि आरो नैथि थामथि बान्थाखौ मोननो हानाय बादायगिरिफोरखौ जों सायख'नो हाबाय गोनां जे दिन्थिगासे थुनफाव हांख्रायनानै लाबोजानाय बिजनि सार गोगोम ब्रह्म कसारी सारखौ बान्थाखौ गथायनो थाखाय खावलायगोन बान्थाखौ आवगायनानै लाबोनो थाखाय खावलायबाय सारखौ अननानै बान्थाखौ गथायनो थाखाय खावलायबाय बान्था मोनगिरि थुनुप्रिया बसुमतारी नर्थ बिजनि इउनिट कमिटि आबसु बान्थायाव जोङो गांसे आर'नाइजों बरायदों बान्थायाव दङ गंसे ट्रफि आरो जोंनि बिजनि दख'रा एबसुनिनो सोरजि मोखां लाइसि आरो मावफारिया बिदां आरो गांसे सार्टिफिकेट बेखिनिजोंनो जोङो बान्थाखौ गथायनाय जाबाय साबायखर थाबाय बेयावनो थाथ' बान्थायाव दङ गंसे ट्रफि बिजनि दख'रा एबसुनि मोखां लाइसि सोरजि आरो दख'रा एबसुनिनो मावफारिया बिदां आरो गांसे आर'नाइजों बिथांखौ बरायनाय जाबाय आखाइ दंना गोबारैनो साबायखर थाबाय बान्थाखौ गथायनो थाखाय सारनिसिम आरोबाव थामथि बान्था बे बान्थाखौ मोननो हादों अनसुला बसुमतारी बरलागाव इउनिट आबसुनिफ्राय बे बान्थाखौ गथायनो थाखाय फैगोन दिलीप ब्रह्म सारखौ बिथाङा सेक्रेटारि बर' थुनलाइ आफाद बिजनि जिल्लानि सारखौ बे बान्थाखौ गथायनो थाखाय आङो खावलायबाय बान्थायाव दङ गंसे ट्रफिजों लोगोसे गांसे सार्टिफिकेट एबा फोरमान बिलाइ आरो बिजनि दख'रा एबसुनिनो खुगा लाइसि